जों मर्निं वाक खालामनो नागिरदों एखेबारे फुं 4टासोआव ओरैनो आरो देहानि थाखाय मोजां मर्निं वाक खालामबा मेंलायबाय ससे खारबायानो जोङो ओमफ्राय भिडिअसो लाथ'वाखैमोन खारनायनि सिगां बिदि खालामग्रोनांगौ एबार फिल्डसिम खारलांनोसै जोङो थावदो खारना मेंजोबखाबाय खुलुमबाय लोगोफोर नोंसोरखौ आंनि बे मर्निं वाकआव नोंसोरखौ आंनि गोदान भिडिअ बरायफिनबावबाय जों खारगासिनो एखेबारे फुङाव आरोना 5टा एसे बारबाय सरि 5टा नङा 4टा खारगासिनो जोंनि गामिनि लामाखौ नै एक्सारसाइज खालामोबा मा जायो फिट जायो मानसिया फिट एखेबारे बुग्ला बुग्लि जालाबायनायफ्राय एसे माबाबाय थायोबा मर्निं वाक खालामबाय थायोबा खारबाय थायोबा एसे फिट जायो आरो देहानि थाखाय मोजां स्ट्रं थायो जोंनिखै हाजो फिसा नै देन्जार सोरांथारबाय माथो लेट जादों जोंना खारनाया दिनैना खारनो खारनोनो हाया इसोरो नै मर्निं वाक खालामग्राफ्रा आंजों लोगोआव आरो फिल्ड मोनहैथ'वाखै थांगासिनो खारनो हायासै मेंनानै थाबायबायसो जोङो ससे फिल्ड मोनफैबाय जोङो थाबायबोबायसो ससे ओरैजाय LP स्कुल दं जोंनि खुलुमबाय नोंसोरखौ लोगोफोर
बुंनो रोंलायलाङालै गोदाना लोगोफोरा नै इयाव बल दंमोन आरो बल जोबावो ओरैबायदि गरमबाय दसे प्रेक्टिस खालामनोसै जोंनि गामिनि लामाखौ नै सब सामथे बाजोब्बाय बुट डाउन खालामनि लोगोफोर हागोन नामा बलसो जोलागासिनो आइजोनि अरे दसे जिरायथ'बाय मेंदों मा थाम्फै दंलाबायोलै इयाव मा थाम्फै फिसा फिसा दंलाबायो मेंबाय मर्निं वाक खालामना एबार न'खैजा खालामफिननोसै सेस सामथाय बाजबाय नै बिलानो सामथाय बारि गोजा मर्निं वाक खालामोबा देहानि थाखाय मोजां बेनो आरो देहाया फेब्ला जाया बयबो खारखायो बेखायनो जोंबो खारनाय नायबाय दे दा थांनोबा थांनायाव खालामफिनसिगोन फारसे थांफिननोसै एबार खारलांला जों थाबायलांसैसो दहाय खारबोना मेंबाय जायखिजाया बेनोसै जों मर्निं वाक खालामदोंमोन नोंथांमोना मा होनो भिडिअखौ नायनानै मोजां मोनोबा लाइक खालामलां आरो शेयार खालाम ओमफ्राय साबस्क्राइब खालाम आरोना बिदिनो बेलेग बेलेग भिडिअबो लाबोबाय थागोन आरो 1K खालामना हो दासो 200 जादों 1K खालामना होबा नोंसोर दाबायदियाव आरो मोनसे बावनाय माने बार्थडे खालामना होगोन बार्थडे खालामनो थाखाय 1K नै लोगोफोर नायनोबा दाउ बिमायासो हांसो फिसाखौ खांदों डेन्जारखा नै दाउ बिमायासो
हांसो फिसाखौ खांगासिनो इसोर थाफागासिनो दाउबायदि गेजेरखा हानिखा जोंना न'खैजा थांगासिनो एखेबारे ओरैबायदि मेंबाय लंपेन्ट संपेन्ट सब सामथायबाजोब्बाय नै खारग्राफ्रा जार पास्ता जाबाय दा पास्ता थांगासिनो न'खै न' मोनथ'वाखै ओंखारै फैनाय सान गोरलै ओंखारबाय माथो ने सान ओंखारबाय वाव बरिया नुखादों गोजा साफा नुखायो जानो जाथावथाव चक्लेट सिस्टेम गोसो जायो फुं टाइमाव खारथिंलाबायनो लामा लामा बरिया मोनखायो बाला एखेबारे थांगासिनो न'खैजा एंना साथामबो लामायाव जिरायबाय जों नै बेखौ लागासिनो आङो खारनानै माबायदि नांदों माबायदि नांदों मोजां नांदों नालाय मोजां नांदों नै सारप्राइज खादानि सारप्राइज होनदों उफ मेंबाय ओरैबायदि आरो न'खैजाखौ हमनांगौ दं थांगलांबाय खत्ता गोजान जि गोजान खारना फैबाय आखायाव लामा नुगौ सौआ नुदों